एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन जोबोर गोदानै दाजानाय NDFB फोरनि मोनसे आफाद। बे आफादाथ' दाखांबाय, बे आफादनि जि स्ट्राक्चार बेखौ मिथिबाय, बे आफादनि अबजेक्टिभखौबो नोंथांमोना मिथिबाय। बे आफादनि सायाव अलरेडि आं नोंथांमोननो मोननै भिडिअ लानानै फैबाय। बै मोननै भिडिअ आंनि सानस्रिखौ आं नोंथांमोननो फोरमायखांबाय। नाथाय आं नुनो मोनदों माखासे कमेन्ट्स फरायनानै नायदों आङो, माखासे कमेन्ट्स फरायबाय, आंनि भिडिअ लिरनाय कमेन्ट्सफोरखौ फरायनानै नायदों, गुबुन भिडिअफोरनि कमेन्ट्सफोरखौ फरायनानै नायदों आरो माखासे सुबुंफोरा बेनि सायाव जि गाव गावनि मतामत होनायखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय मोनसे आइडिया क्रिएट जादों। बेनिखायनो नोंथांमोन आङो आरोबाव मोनसेबाव भिडिअ लाबोबाय। फिउचाराव बेनि सायाव आं मोनसे आरोबाव भिडिअ लाबोखागोन। स' नोंथांमोना बै भिडिअफोरखौ नायनो दाबाव। बेवहाय आंनि साननाय, आंनि बुजिनाय नोंथांमोन आङो शेयार खालामनो नाजागोन लोगोफोर। स' जियानो जाया मानो बे गोदान आफादा थारैनो मा जाहोननि थाखाय जोनोम जादों बेखौथ' आं मिथिनो लुबैयाखै, नाथाय कमेन्ट्सनिफ्राय मोनसे आइडिया आंनियाव क्रिएट जादों। बेखौल'सो नोंथांमोननो बुंनो नागिरदों। माने गोबां मानसियानो कमेन्ट्सआव मा लिरदों, ओरैबायदि लिरदों माने डाइरेक्ट आं खिन्थाया, नाथाय थुलमुल बिनि जि सार बाहागो आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन। गोबां बुंदों बे जाबाय साननैनि थाखायल'। माखासेया बुंदों मा पि बर' देट मिन्स प्रमद बर' बिथांनि माखासे फान्दायनाय होनना बुंदों आरो NDFB फोरखौ बोफाय बोसि थेर बेथेर खालामनो थाखाय बे आफादखौ दादों बेबायदि बुंदों सोरबा सोरबा। राजनितिक स्वार्थनि थाखायल', भट बेंकनि थाखायल' बे खामानिखौ मावदों बेबायदि बुंदों। आरो बेल' नङा, बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंबावदों। बिनि जायखौ आं नोंथांमोननो एकदम गोसोआव दङ बेखौ आं नोंथांमोननो बुंनो नाजादों। थुलमुलै बिनि सार बाहागोखौ बुंनो नाजादों लोगोफोर। बयबो मानसिफोरा गोदान गोदान आर्गुमेन्ट खालामदों आरो बे आर्गुमेन्ट खालामनायाव थारैनो बेसेबां रियेलिटि दङ, बेसेबां रिलिभेन्ट बै आर्गुमेन्टफोरा बेखौथ' आंबो बुंनो हाया। नाथाय बे आफादखौ दानायनि जि टाइमिं, बे टाइमिंआ सबसे साननो गोनां। बे आफादखौ दानायनि जि गुबै थांखि, अबजेक्टिभ बेखौथ' मिथिजोब्बाय नोंथांमोना। नाथाय बे आफादखौ दानायनि जि टाइमिं, बे सम टाइमिंआ थारैनो साननो गोनां। जानो हागौ बेनि थाखायनो मानसिफोरा माखासे आर्गुमेन्ट खालामदों, माखासे बिनि सायाव बिजिरदों जे बे आफादखौ दानायनि गुबै जाहोना मा, बे आफादखौ दायाबा जायामोन नामा, बे आफादखौ दानायनि गोनांथिया मामोन। मानोना माखासे NDFB बिथांमोना अलरेडि पलिटिक्सआव दंखायो, नङा होमबा। माखासेया अलरेडि पलिटिक्सआव दंखायो आरो बे आफादखौ जायफोरा दादों बिसोर अलरेडि पलिटिकेल पार्सनफोरजों एसेथ' मोजां सोमोन्दो दंथारो, बे बाथ्राखौबो जों बुंनो हायो। स' बेबायदि बिथिङाव बिथांमोना बेबायदि आफाद दानायनि गुबै थांखिया मा बे साननो गोनां जादों। बेनि जि टाइमिं, खारन नेक्स्ट 2025आव इलेक्सन दङ। बे इलेक्सन थानायखायनो बिनि जि टाइमिं, बै टाइमिंआ जोबोर खाथिद्रायखायनो मानसिफोरा सानदों थारैनो बेयो राजखान्थिजों रिलेटेड, राजखान्थि स्वार्थनि थाखाय, भट बेंकनि स्वार्थनि थाखाय बे खामानिखौ मावदों, बे आफादखौ दादों। बेवहाय पलिटिकेल पार्सनफोरनि बेकग्राउन्डआव माबा मोनसे हुंखा सुनाय दंखाथारो बेबायदि मानसिफोरा सानदों। स' बेबायदि मानसिफोरनि आर्गुमेन्ट बिजिरनाय, नायबिजिरनाय आरो बिनिखायनो बेफोर माखासे कमेन्ट्सखौ लिरदों जानांगौ। स' नोंथांमोना जायफोरा बेखौ मिथिया, नोंथांमोना थारैनो आइडिया खालामनाय, थारैनो बे मा जामारनो हागौ, बेनि जि टाइमिं बेखौथ' जोङो बुंनो थाङोबा दायाबाबो जागौमोन। खारन गोनांथि दंना गैयामोन, बेनि गोनांथिया बेसेबां। जाय खामानिखौ NDFB बिथांमोननि जाय खामानिखौ बे गैयामोनबा, बे आफादखौ दायामोनबा मा मावनायाव स्ट्रं जायामोन नामा, बोलोगोरा जायामोन नामा। जों ओरैबो साननो हागौ बेयो आंनि आइडियासो जागोन। जिहेथु नेक्स्ट इलेक्सनाव जुदि माबा मोनसे जाहोनाव दा थानाय पार्टिया जुदि सरकार दानो हायाबा, अब्ला बै NDFB फोरनि खामानिखौ सोर मावगोन। इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बिथांमोननि सायाव फोथायनाया गैलिया होमबा, नङा होमबा। स' बिथांमोनाबो NDFB, बिसोरबो NDFB, गासैबो NDFB। नाथाय मोनसे NDFB मोनसे NDFBनि सायाव फोथायनाय गैला, बेबायदिखौनो आं बुंगोन। देट मिन्स NDFB एन्ड NDFB गोदोबो गोरोबामोन, दाबो गोरोबाखै। बे बाथ्रायाथ' रोखा, बे जाबाय आंनि साननाय। स' जियानो जाया मानो, बिदिब्ला नोंथांमोनखौ आं बेखौनो बार सोंगोन, थांनाय भिडिअ मोननायाव आं बेखौनो बुंदो जे बेयो अनलि फर राजनितिक, मात्र पलिटिक्सजों रिलेटेड, पलिटिक्सनि गोहोमाव, पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय, भट बेंकनि थाखाय बे खामानिखौ मावदों नामा। बाथ्राया जाहैबाय आं भट बेंक होनबाय थादों, नाथाय माबोरै भट बेंक। स' नोंथांमोना मिथिगौ NDFB बिथांमोनखौ जोंनि हारिनि सुबुंफोरा जोबोर मोजां मोनो। बिथांमोना मोनसे समाव जोंनि हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमदोंमोन। बेनिखायनो बिसोरनि फारसे एसेबाबो अननाया साफ्रोम बर' सुबुंनियाव थायो, आं बे बाथ्राखौ बुंगोन। स' बेबायदि बिथिङाव बेबायदि जुदि फिन दायोबा, खारन नोंथांमोना नुगोन माखासे NDFB बिथांमोना पलिटिक्सआव थांजोबनानै माखासे बिथिङै खामानि मावनो हाला। बेनिखायनो जायफोरा पलिटिक्सआव गैया, डाइरेक्ट थोंजों गैया, बिसोरखौ बेबायदि आफाद दानानै फिन गावसोरनि जि
एजेन्डा बेखौ सल्भ खालामनो बा गावसोरनि एजेन्डाखौ मोजाङै लांफिननो थाखाय नाजादों खोमा आं बेबायदिबो सानगोन। मानोना पलिटिक्सआव थांग्राफोरा माब्लाबा बेबायदि खामानिखौ मावनो हाया, बेबायदि माने मोजाङै नांनो हाया। पलिटिक्सनि बाथ्राया एसे जुदा जायो। जानो हागौ बै पलिटिक्सआव थांनाय सुबुंफोरा बेबादि खालामदों खोमा सिं सिं, माने ओरै खालाम नङाबा जोंहा प्रब्लेम दं फिउचाराव बेबादि। बेनिखायनो जानो हागौ मानसिफोरा बेबायदि माखासे नायबिजिरनानै बायदि रोखोमनि कमेन्ट्स लिरदों, माखासे मानसिफोरा भिडिअ बानायनानै बायदिसिना बाथ्रा बुंदों। माने डाउट, मानसिफोरनि गोसोआव मोनसे डाउट क्रिएट जानायखौ आं नुनो मोन्दों। खारन बे आफादनि गोनांथिया दंना गैयामोन जोंनि हारिनि गेजेराव, आरो बे आफादा बेसेबां गोख्रों खामानि मावनो हागोन। खारन बे आफादा दा थानाय सरकारफोरनि सायाव क्रिटिसाइज खालामनो हागोन ना हाया, बेयाव गोबां डाउट दं, मानसिफोरनि गोसोआव डाउट जादों। खारन बिथांमोना माने जाय एनडिएफबिफोरनि जेंना जेंसिनि बाथ्रा बुंदों, बै जेंना जेंसिखौ दा थानाय सरकारा, आसाम सरकार, भारत सरकार बा काउन्सिलनि सरकारखौनो बुं, मोजाङैथ' मावफुंजोबनो हायाखै। स' बिसोरनि सायाव इसेबाबोथ' क्रिटिसिजम खालामनांगौमोन बिथांमोना। बेखौ मानसिफोरा नुयैखाय मोनसे डाउट क्रिएट जादों, बिसोर थारैनो दा थानाय सरकारनि सोरजोंबा बेबादि हुंखा सुनायजों बे आफादा दाजादों बेबायदि सानदों मानसिफोरा। स' बिदिबो जानो हागौ, नङाबो जानो हागौ। स' जियानो जा मानो कमेन्ट्सखौ नुनानै आं नोंथांनो बेबायदि मोननैसो आरोबाव बुंबावबाय। बै कमेन्ट्सफोरा थारैनो बेसेबां रियेल दं मिथिया। कमेन्ट्सआवथ' बुंदों बे जाबाय पि बर'नि साल, गबिन्द बर'नि साल, फेरेंगानि साल। थारैनो बे नेक्स्ट 2025 मायथाइ बा फैगोन इलेक्सनफोरनि भट बेंकनि थाखाय बे खामानिखौ मावदों। जोंनि पाब्लिकफोरनि जि अननाय बेखौ माने इउपिपिएलनि फारसे लाबोनो नाजादों। स' बेबादि, नाथाय बिथांमोना बेसेबां मा मावगोन मावा बेखौथ' मिथिया। जायफोर खामानिखौ मावगोन बै खामानिफोरखौथ' थारैनो सरकाराबो जुदि गोसोयोबा मावनो हायो, आरो जेनुइनलि जुदि बिथांमोना सरकारखौ प्रेसार होनो हायोबा बेथ' जोबोर मोजां बाथ्रा। नाथाय बिथांमोना मासे जुदि गोरोन्थि मावोबा सरकारा बै समाव बिथांमोना क्रिटिसाइज खालामनो हागोन ना हाया, बै समाव बे साननो गोनां जानानै फैदों। जाबायदि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोना क्रिटिसाइज खालामो, नाथाय बे आफादा प्रमद बर' बिथांनि सरकारखौ बा आसाम सरकारखौ क्रिटिसाइज खालामनो हागोन ना हाया फिउचाराव, बे साननो गोनां जागोन। आरो फिउचाराव जेब्ला इउपिपिएलआ फैलासिनो बिपिएफनि सरकार फैबाय, अब्ला बै समाव क्रिटिसाइज खालामनो हागोन ना हाया, बहुत कुइसन। स' गोबां कुइसन एराइज जादों मानसिफोरनि गोसोआव। बेनिखायनो जानो हागौ बे आफादनि सायाव माखासे नायबिजिरनानै गोबां बाथ्रा बुंदों। बे साननैनिल' आफाद, बेयो साननैसो उनावनो गोमालांगोन। बे जेबो मावनो हाया, बे अनलि फर पलिटिक्स, अनलि फर फैगौ बिसायख'थिनि थाखायल'सो। नोंथांनाव कमेन्टआव लिरदो।